Hai logoफोर आंनि भिउवार्सफोरनिसिम थेंक इउ सो माच आरो प्रे खालामग्रो फार्स्टआव दिनै 100K आवनो आगैमोनबो सफैबाय आं क'क्राझारनिनो आं बड'लेण्डनि रानि बिबार नै दरा गोदान खैना गोदानजों सानैनि थाखायल' दे थेंक इउ हेल' गाइस गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय दायो मर्निं सिखारनाय जाबाय ओमफ्राय बिराद एक्साइटेड जानाय दङ 9999 साबस्क्राइब जाना दङ 100K जानो आरो 1 नांगौ आरो ना लोगोफोर थ' जानाय लोगो लोगो नोंथांमोननो देखाय दोङो नायनांगौ भिडिअखौ जोबजासिम सब 99 जाना दङ दायो 100K जानो फाइनालि रेडि जागासिनो दङ लोगोफोर वाव फाइनालि 102 वाव थेंक इउ सो माच लोगोफोर बयबो सापर्ट खालामनो थाखाय ओमफ्राय दिनै 100K जानायनि बिराद हेपि आरो बयखौबो आंनिफ्राय हामलायनाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखायनो आं दिनै 100K खालामनो हाबाय आरोना संख्रि सास' 100K खाय अल संख्रि लोङोमोन ना फुङाव वाव थेंक इउ दायो ब्रास खालामसै 100K जानायनि केक फिसा हागोन बिराद हेपि आङो दिनै थेंक इउ गासैखौबो इउटुबनि लोगोफोर इन्स्टानि लोगोफोरखौ बयनिसिमबो थेंक इउ बावहरबाय आं संगासिनो दङ ब्रास खालामदो दायो केक हानांगौ बरियानो फाइनालि हे नों माबोरै मोनदों आंनि 100Kनि मेगन सादों नामा सायाखै दिनै बिमा फैगोन बिफा फैगोन मालाय हेपि ओमफ्राय नैया ओंखाम जानो रेडि बिहा आंना ब्रास खालामगोनसो दासो लाइटखौ एसे होना लाब्रा दायो एसे सिबनोसै नङाबा एकदम माबा गोग्लैसिना दङ निया दायो हौवा सिबनायखौ बारा मोजां मोना बेखायनो गावनो सिबो निया जोंहा नङाबा बिमाया होफैगोन मासि लेथ्रा थायो नोंसोरलाय सिबनानैबो थाया होननानै मिथिबाय डास्टबिनाबो गारहैनो जाबाय सिनस्रि बिराद सायोलै दायो निया जोंहा रानिया दुगैनो दिनै ओमफ्राय सेम्पु लाना फैनोसै ओमफ्राय केकबो लाबोबाय थादो केकबो हासिगोन दायो 100Kनि नाया लेथ्राफोरखौ बेयावनो लाङो आरो नाया इयावसो मोनसिगोन लकेल लानोसै आंहा अब 800 ग्राम 800 ग्राम एरैसो 800 नैया गावदां फैदो जोंहा बिदां गावदां लकेल दाउ जानो फैदो बयलार जायाना नोङो वाह दाउ लाबाय ओमफ्राय सिख्ला सानै लोगो मोनबाय बिसोरजों थांफानोसै आङो दा गेट मारनो बु नै आलासि जोंहा दे केक हानोसै थांनांगौ नों दायो केक हासिगोन बरियानो नैया साहा लोंनोसै बे लोंनाय नङा दे आरो ना दायो नैया केक लाबोनो होदोंमोन नालाय नायनोसै माबा केन्डेल 100K फाइनालि खालामनो रोंनाय नङासो सानदोंमोन खालामनो रोङामोन ओरैबायदि रागा जोंदोंमोन आं पिनजों इउटुब चेनेल मिथिंगा ब्लग 100K जायो दे बरिया हाग्राखौनो हरजाया माथो हरनो नुदोंमोन आङो नै केकआ माबादों 100Kनि मालाय 100K जाबाय नै जि खुसिखा अभार खुसि दा बेनि खुसियावनो जोंखौ लकेल दाउ जाहोसिगोन आरो दा आर'आनो नै बेहा बिमा जासिगोन बेहा बिफा जासिगोन फाइनालि गाबोन सानसेल' थासै बेफोरखौ बिमा बिफा जायै मानसिफोरा फिल्डखौ दिन्थिनो नङा दा बिमा बिफा जादों बेखौ मिथिसिगोन आरो ना नोंहा 100K केयालाय इयाव लिरबायना आं होदो सुदो नायदो लोगोफोर 100Kनि जास्ट फिसा स्मल सेलेब्रेट खालामगोन लकेल दाउजों ओमफ्राय नैया सानै एक्ट्रेस फैदो रौतानि बिसोर सानैखौ लाफानानै खालामसै आरो जोंहा बिमा दंखायोथिं बिमा फैगोन बेबी फैनि सिगाङावनो 100K जाबाय बिनि थाखाय बेबियाबो बिराद लाखि आरोना फैनि सिगाङावनो 100K खालामना होबाय आंहा दायो आरो बेबी फैनानै आरो सेलेब्रेट खालामगोन बेयो फिसा खालामबाय आरोना लोगोफोर
दाथ' मेडिकेलावसो फैनो रेडि नालाय फैनानै दंखायो जोङो नाया केन्डेल लागायबाय अ 100 नि खुसि जायाबा ना खुसि जायाबा एसां खस्थ'यै प्ले मारिगोन ना एसां जेनेबा 100 फ्राय खालामनो बेसेबां टाइम लायो जारावनाय खाथियाव थानाय नङाबा जायाना बेखौबो खाथिफोरखौ खुसि नङाबा नङा दे नङा दे दायो लोगोफोर आंनि भिउवार्सफोरनिसिम थेंक इउ सो माच आरो प्रे खालामग्रा फार्स्टआव ओमफ्राय मोजाङै मोजां बिदिनो आरो 1 मिलियन जाथोंसै आरो लोगोसे जोंहा बेबिबो फैगासिनो दङ बेनि थाखायबो बयबो आशीर्बाद हरबानो जाबाय जाहाथे मोजां मोजाङैनो मोनो बेबिखौ आरो बिमायाबो पुरा हेल्दी थायो आरो ना बेनि थाखायनो आं बेनि गेजेरजोंनो आशीर्बाद बिहरबाय दायो आङो हानोसै फाइनाली 100K नि टिक्लुक्लु केकखौ ने दे हादो नामा ओमफ्राय बेना ओफुनदो दे गैया दे ओफुनदो ए फाइनाली 100K सबस्क्राइबार मिथुन नार्जारि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय मिथिंगा ब्लगाव बयखौबो बरायबाय नोंथांमोना मिथिंगा ब्लगाव थांनानै बयबो नायहैथां दे नों जाग्रोदो दे नोंनि भिडिअ लाग्रा जाबाय दे जाहोनानैसै बास जाबाय दायो बिराद गोजोनबाय दिनै लिपिकानि हमस्टेयाव फैनानै 100K जाबाय आंना लाखि आरो ओमफ्राय केकबो हाबाय आरो सोरबाफोर फैयोबा थाफैजागोन बेयावनो बिराद मोजां थेंक इउ बयनिसिमबो खुलुमनाय 100K जाबाय खिन्थु हिन्जावदोंनो मोनसे फट' गैया मेगन सादों मानसि 100K जानायनि फट' गैया ओमफ्राय आंनिल' दङ जेबो नङा उनाव मोजां हानानै लाफिनगोन दे ओइ नै अलंबार गयारिजों फुजाजों फैदोंहाय हाबानि कार्ड होफैदों गावसोर गुवाहाटियावनो दंखायो ओरै फै नाय बे मोनसेयासो फुजा फै आयो आयो आफ्टार लं टाइम फै लादो नोंसोर बोराय बुरैखौ सामफ्रामबो इउटुबावसो नुयो फुजाखौथ' लोगो मोनफेराखैमोन दिनै लोगो मोनसै फै फार्स्ट फ्ल'राव ओइ नै सिदा फै फार्स्ट फ्ल'र औ लिपिनाव ए वेलकाम आयो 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 मासि मोजां कापल नोंसोरो हाय आब' हाय मोजां ना खबरफोरा औ मोजां नै फ्रुट्ससो लाबोदों आङो बाब्रे फ्रुट्सआनो फ्रुट्स नालाय नाय मिस्टारा लोगो हमदो फै जिराय माबानि लिपिकानि गेस्ट हाउस हमस्टे मालाबा फैनानै थाफैनांगौ नोंसोरबो बरिं मालाय बुकिं जोबनो गाबोननिफ्रायबो बुकिं जों गाबोन थांसिगोन ना रुमा बियो नैया दरा गोदान खैना गोदान जों रिभिल खालामखाबाय नुखाबाय दे नोंसिना अहायमोनलाय माबाया अरिजिनेल जायगाया आसामनि माबा हिल्लामोन खाथियावनो बिसानिफ्राय हिल्ला सिमला 10-15 मिनिट सानैनि थाखायबो दे थेंक इउ एके आंनि साइडनि साइडनि सोर सासेनि साइडनि नोंलाय आंहा लोगोफ्रा आं बोरैबा मोनदां थांनोथ' मोनलाय खै थारिखआव मोनलाय आंनिया 5 थारिख रिसिपसन 8 थारिख आंनाव देलाय हागोन थांबा जाबाय आंथ' न'आव थाहैथ'सिगोन नालाय फैदो न'आव थांबा जाबाय बे मोजां मोनो लाखिना होबाय लाबोबाय जोंहा सा 100K नि केक लोंदो दे लोंदो सेलिब्रेशन मोनजाबाय आरो दिनै दालाय बिदिनो जाखागोन ना एकदम बानलु गोरान सावना होनो दे थेंक इउ दे फैनायनि थाखाय औ दे औ दे औ दे जागोन दे दे Happy married life. एडभान्स
एकदमबारे सुखु गोजोन संसार मोनजाखाथोंसै Nih, itu beli siapa dah? Oh. लिरना हो Rồi, ăn vào con nước. Nó cô vào mấy rồi. Ăn đi vào cho đừng nữa. Eko lisan dan halang dah. Bye bye. Bye bye. Bye bye. Congratulations deh, Abu. Thank you. Bekel lisan dan hanangkan. Ompray beli pini. Dayo ओंखारलांनोसै सिटी सेन्टार बुस्थु मोनसे लायनो दायो निया आंना फ्रन्टआवनो पार्किं जाबाय ओमफ्राय दायो हाबनोसै बरियानो सिटी सेन्टार खिन्थु बेयाव जेबो लानो फैयाखै आं फुजिखौ लोगो हमनोसो फैदो आरोना फाइनालि एन्ट्रि नायदो वाव बोरो मानसियालाय Iya mil gaya di dalam rem wow shopping marwai finally mama lakho shopping Ang has sweater gandengan na. Lama ya. Ken nangkau gua dia usah tanah somayu berat size nih orang model lainnya mah jasa nah Angkhwo ini ang bodolen Mirani bodolen orang tagar. Buat siapa? ya ini bawa udah malai jasa ini besar Thôi đi. Sao nó cứ lại đi cũng được. Làm cái gì? Oh, ibaratnya baik tu. tuh Ibarat zip picking kalau mau zip yang awal selesai leknya. Zip yang awal selesai ni, oh. Terus macam mana? berat cute nuh na chalo ini be Ni, putih ni. wah wah di bara Mama dia kasih. Dia kasih. Ayo, udah. गाखोदो दायो जाग्रा दङ माबा दङनो ओइ फै Alasnya ini orang nak. आलासि जानायाव nó tăng rẻ hử Nagedulaवसो नै आं क्रिम लांनो फैदोंमोन ओमफ्राय बिसोरबो थांसिगोन ओइनो दायो नै सफैफिनबाय ओमफ्राय आंबो थांसै दसे थानानै दायोथ' सफैबाय बिबय सागै फैदो फाय एकदम पुरा टाइमाव र' नोंसोरो थांफिनगोन दा ओइ नै सिटी सेन्टार थेंक इउ आने के लिए चलो बेयावनो लाखिजागोन दे नोंसोर दानो थाङाबालाय खैटायाव थांगोन थांखानोसै न' दसे थायोबासो होनसै आरो आलासि फैबावदो जोंहा दिनै 100K आवनो आगैमोनबो सफैबाय जों बिराद खुसि सोमफ्रामसो जाबाय 100K नि ना सफारि होनो जोंना सफारि सफारि फिथाइ सफारि फिथाइ मैया प्रग्रामाव फैदोंमोन ना औ 100K नि केकखौ जानांगोन ना आगै 100K. आसमान में बहुत ज्यादा तेरा जीजू तो सुबह से ही 2 ही बाकी है 1 ही बाकी है चिल्ला रही है कोई जस्ट नहीं कर सकता हाँ इतना हंसी आया मुझे जितना भी पैसा लगा लो नहीं आता है अभी इतना उड़ रही है ये हैप्पी से Bye này. Sama. Bye bye. Okay, bye bye. For coming. Thank you. Thank you. Moजां थां. दे थां लासै लासै थां. दसे फि मोनसे लांनांगोन दायो आलासिफोराबो थांबाय दायो आं ओंखाम जानोसै जायाखै बरियानो जानोसै